सिख्ला मानसियालाय इफोरलाय बहा हानो नों हौवासा मानसि नालाय नों हौवासाखाय हादो र' सिख्ला मानसिया हाखायाना सासे सिख्ला जोंनि सिगां बिखौ साफा खालामनायावनो सिरिनिफ्राय गोलैनानै सिङाव गोलैलांनानै सिनस्रियानो बायनानै ओमफ्राय मेडामासो ट्रिटमेन्ट खालामना फाहामनानै न'आव थिनहरबायनो आरो ओंखायनो मेडामा गिसोयो इखौ साफा खालामबाथाय आंखौ नेनो थाखाय सुकिदार लानो होखायो आरोना आं नेगासिनो मोजांबो जादों आंनि थाखाय भिडिअबो बनायनो मोनदों आंहा दै लानानै सुबा मोजां जागौमोन दां नामा सबखौबो तर लेट्रिन गोजाथार ओइ गोजौखौबो एसे सिबर खालाय ओइफोरखौ हाद्रि ओइ बे इसियाव इसिनि माबायाव मेचिनाव बेखायनोथ' नायलाय नायलाय अ हारिवा गदोदां मा ओइनै ओइलाय गजबना दोङो मासे गदो आया बेसेरा जानो होआ माथो नोंखौ मेडामा नाङा सिगिनांला मा थाथोंसै गदो बिदै दैदो मोजां सिबजोबला एकदम ज्राव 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 सिब फुल जारुखौ लाबबासो मोजांसिन जाबाय ज्राव ज्राव सिब एकेबारे आरो साबै संभाल के अच्छा से गिरना मत हो गया उधर मत जाओ बेराफोरखौथ' एसे बुस्रिलाबाय ओमफ्राय बे ग्लासफोरखौ डास्टिं खालाम इखो यारे मेरा सिगांनो नाया नि 1 मन बारासो जागोन 1 कुइन्टेलसो जाखागोन दिनै पर्दा गोजौनि गिदिर गिदिर पर्दाखौ सुनाय जाबाय जेबो नङा जोंनि थाखाय हाजार गोलोरबाबो सुनो हाखायो जोङो हा फै गाबोन आरो बेलेग पर्दाखौ सुनो होगोन माने फुजा खाथि मोनफैबाय नालाय ओंखायनो एसे
Ay bे तुलावनो थिखांलाय ससे थिखांजोबनोनो हाया आङो हा इयावनो गोजौ दोननो दोनबासो सर'गोन दे 이거 쎄야खे로 이거 마바나고스 사번 코나케 나니 फैदों आरो गांसेखौ सिगांनिसै जि गोलोमखा आंनि गारायनि बेन्डेजआसो सिजोबसिगोनलै नै मोनसे जि फानना लानांगौमोन आं दुगैनायाव फानग्राखौ दुगैनायाव फानग्राखौ माबाबानो जागौमोन इमान गिदिर गाराय लानानै सायाखैलै बिसोरा बोरैबा अनदैसोरा आंखौ सोरबा बायदिबाथ' बिराद सादों होननानै होबायसो थागौमोन आंथ' एसा गोजौ गोजौ सिरियाव गाखोनो हाबाय थादों जि गोलोखा सुरिसो मारै सुयो इखौ खामफ्लायाव दोनथ'नि दसे दोनलाय दोन हा हाथायाव थांदोंमोन मैगं सुनो रेडि खालामबाय दे सदा होबाय फैसा फारसेथि साराय गेजेराव सदा होनानै दै खालामनांगोन फारसेथिया दै गोजा गाबोन मा सुनो दा चिकेन फोरनि ना गोजोन नै आंना गाराया बेन्डेजआनो एसे सिबाय माने दुगैनायाव संग्राखौ मुगानि मोखाङा बायलांबाय आरोना माबा मोनसे मावबाथाय एकदमबारे माबा मोनसे जाखायो आरो आंना नै लोगोफोर फुङावनो जि सुनो होदो पर्दा जि गिदिर आरोना फुजा खाथि मोनफैबाय नालाय न' साफाय खालामगासिनो ओमफ्राय दा दंबोयो इयाव गामलासे बाल्थिंसे सोमनाय दंबोयो बिखौ सुग्रा फैगोन बियो इखौ लिरनानै आरो सेकेन्ड फ्ल'रखौ लिरनानै लामाखौबो लिरगोन बियो माने सिबनानै लिरनो थांबाय आरो फुङाव सिङाव सासे फैनानै सिबनानै लिरनानै गोजौखौबो फ्ल'रखौ लिरनानै थांखांबाय आं आरो दा ओंखाम संनो टाइम जाबाय आरोना जि सुखांबाय आं एसे ओंखाम संना लानोसै जों जानो थाखाय बिमा फिसानि थाखायल' आरोना मेदामनि संनो फैसिगोन दा 10टायाव फैयो ओमफ्राय आरो गेजेरनि ओमफ्राय लामा बायदिसिना लिरग्रायाबो दा 10टायाव फैलायगोन आरो स' लोगोफोर बयबो नायलांबाय थादोलाय खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दोंथ'यो आंनि आइथेङा माने सिरियाव दाख्लैयो गोलैनानै बिराद गोदोर बौखादोंमोन सिलायनांगौमोन नाथाय आङो सिलायनो थाङासै मानो थाङासै होनबा मेदामा होनबा खालि दिल्ली टाउनाव माने
शपिंआव थांदोंमोन पुजानि थाखाय माबा माबि लायनो न'नि सामानफोर ओमफ्राय आङो थाबनो खोन्थाहर मेदाम थांखांनायनि उनावनो जादोंमोन नालाय थाबनो फन हरना खोन्थाहरबा बिनि शपिंआ गन्डगल जागोन थालांगोन साननानै आङो बुङासै मोनानासो मोनफैबाय मेदामाबो बिनिखायनो आङो सिलायनोबो थांनो बुङासै आरो थांनो नागिरदोंमोन आंखौ लांनो होन्दोंमोन मेदामा आं थाङासै आंनो बिनि नखानायै गासै मेडिसिनखौ लिरना होनानै ओमफ्राय मेदामा बायनानै होफैबाय आं न'आवनो हारसिंनो ड्रेसिं खालामगासिनो आरो रानिया आंनि फिसाजोआ आंनो इन्जेक्सनफोरखौ होगासिनो एन्टिबायटिक इन्जेक्सन आरो सानायनिबो लागासिनो टेब्लेटबो एन्टिबायटिक जागासिनो टिटिबो लाबाय ओमफ्राय दा मोजां जाबाय आरोना एसे सागानायनि इन्जेक्सन लाबाय थादों नालाय आरो टेब्लेट जाबाय थानायखाय सानाय मोनाखै आङो बिराद गोजौ सिरियाव गाखोनानै खामानि मावबाय थानो हादों स' लोगोफोर बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामना हो लोगोफोर लोगोसे साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो एबार आङो ओंखाम संनोसै मेदामा दसे बाहेराव थांथ'लायबाय ओमफ्राय मेदामनि ओंखाम ओंख्रि संग्राया संनानै थांखांबाय एबार जों संलायनोसै मासि गोरा मारिना दोनो नोङो नों संबाथाय दिनै फुङावनो गिदिर पर्दाखौ सुखांनानै ओमफ्राय मेगि जाना लाखांबाय दहायनो 9:30आवनो ओमफ्राय 9:30आव मेगि जाखांनानै आङो इन्जेक्सन लाबाय आथिं बौनायनि थाखाय एन्टिबायटिक फिसाजोआ थुनानै होखांबाय टेब्लेटफोरबो जाखांबाय दा ओमफ्राय 12ता जाबाय नालाय आं ओंखाम संनोसै ओंखाम जानबाय ओमफ्राय मेदामा दसे मार्केटाव थांथ'लायबाय ओमफ्राय उनाव फैनानै आरो बहाबा थांगोननो मार्केटाव थांनानै सामानफोरबो लाना फैखांलायबाय हाथाय मैगंफोर लाना जेनेबा दिनै पानियालाव संना जानोसै पानियालाव कुन्द्रि फ्राय खालामनोसै आलु थरसे होफानोसै गोथाव आं आलु मोनजानाय नङा आलुआ गरम नालाय आंना आथिङाव गारायदों जे मोनगोन बेनिखायनो आङो आलुखौ जाफैबाय पानियालाव गोजा संनोसै रानि मेंजोब्बाय दिनै खामानि मावै जोङो जाखांनानै रेस्ट लायालासिनो पुरा जिफोरखौ सुनानै राननायफोरखौ आयरन होजोब्बाय ओमफ्राय दा गोजौथारनि पर्दाखौ लागायनानै आरो मोनसे साइडनि पर्दाखौ दिहुननानै गारबोबाय ओमफ्राय आरो मोनसे ड्रयारनि गोजौआव बहुद सामान दङ ना बे सामानखौ माने नैबे पेपारखौ जोङो पुरनाखौ बोखारनानै गोदानखौ लगायना थांगासिनो आरोना 3 फ्ल'र 1 2 3 क्या कर रहा है बे पर्दाखौ लगायबाय जोङो एबार बे दरजा नैबे दरजानिखौ गाबोन लगायसिगोन आरोना नै लोमजादो जोंहा रानिया पुरा खर' सादो
गोजांदो आथिं सादो लोमजादो आरो हामबाय एसे सागाबायना खर' थांबाय मेदामा खिथानाय लोगो लोगोनो एकदम डक्टरनियाव मेडिसिन लायनो थांखाबाय ओमफ्राय जों दा बै गोजौनि सामानफोरखौ बोख्लायजोबनानै पेपार पुरुनाखौ बोखारनानै गोदान पेपार बनांसिगोन आरोना ओमफ्राय बे रुमाव जों थासिगोन आरोना जों थानो थाखाय साफा खालामनो नागिरदों वाव इतना सुंदर है बाथरूम ये बाथरूम ग्लास का है ये बाथरूम ग्लास का है ला ला ना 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 जल्दी करो सिरियाल लाबदो मा लाबो सिरियाल लाबो मा बार थाब थाब खालामनांगौ 4टा जासिगोन नै लामा सिबिनांसिगोन नोंबो मन्दिर लिरनो जालायबायसो नै आरो जोंना मेदामजों सारजों नै मेदामा दासो थांगबाय फन खालामदोंमोन आरोना सोरबा मेदामनि फिसाजो बिजामादै फिसौजो जि साइज नुहाय करेना बायदि नुयो आं एसे करेना साइज नुयो आं करेना कापुर बायदि एसे रानि आं मेदाम नङामोनलै सोरबासोमोन जोंना मन्दिरा बैथिं आरोना 4टा जाबायानो दा लिरनांसिगोन मन्दिरखौ आंहा आरो लामा सिबैनांसिगोन 4टा जाबानो सामफ्रोमबो पहर जाबानो सामफ्रोमबो लामा सिबैनो जि मोजांसो मोनो आं बाहेरायाव ओंखारलांनो थाखाय न' सिङाव थाग्रा नंखायाना आङो दा देखो जल्दी करो सामबरके इमान मोजां मोजां बुस्थुफोरानो साबेदे मोजाङै बायला बायदि जाबा दा खावनो खोहोदो मा बुस्थु इयो फिसौजो फिसौलाफोरनि खेलुनिसो नामा जाखो ये क्या है अच्छा से पकड़ो साबिदै मोजां मोजां गोलैना बायलाबायबा होखावगोन जोंखौ दा किसका फोन है र आं दिखाना दोननो हेलो नै रानिया गोजौ गाखोदै नै रानिया गोजौ गाखोनानै सामान बोख्लायदो र' नुदो रानि हाथ गोलोमना गाहाय नामा रानिया गोजौ गाखोदो सामान बोख्लायदो र' बायलाबायगोन जि माबा कासनि गोजासो देखो देखो रानी को देखो ऊपर में है
बोख्लायदोलाय साफा खालामदो सकेसनि गोजौआव जोङो साफा खालामखाङाखै दाबो ला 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 फिसौजो फिसौलाफोरा नै जि साइसखा इसानि इयो फिसौला इयो फिसौजो ओमफ्राय बियो सिगांनिमोन बियो देरबाय आरोना बिजों बियो जोंनि किसान रुम ओमफ्राय गाबोन सुनो थाखाय दिहुननानै लायबाय पर्दाखौ नैफोर जियानो रानथ्रासै दिनै जेसां गोजौनि डास्टिं पसा कापुरफोरा बिदि गोजा आरोना एबार इखो लांनोसै आं बुस्रिनो थाखाय सफेदखौबो लांनोसै गांसे गोलैलायगोन आंनिया दा सिरिफोराव जाहा थाहा थाबाय जाथारा बाहेरनि सिरियाव गोलैना एसां गिदिर जखम जाना थाबाय नै आंहा खोरो आंनि आथिंखौ नुवाखै नामा हामबाय आरोना एसे बांद्राय मोजां हामाखै इन्जेक्सन लागासिनो जा मेंखायो गोजौ गाखोनो थाखाय ओइ रानि हाला जि मेंखाबाय आथिङानो साजोब्बाय आथिङानो साजोब्बाय आङो लोमजानानै जेबो जाथारबाय गथ'आ मेंजोब्बाय आंखौ